खुलुमबाय स्टुडियोआव आंखिलिकां ब्रह्म लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन होनाङै माइरं मोननो थांगासिनो दं नंगौ लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन होनाङै माइरं मोननो थांगासिनो दं 1 सेप्टेम्बरनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै सानब्रैनि उनावनो नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोननो हागोन अन्त्योदया अन्ना योजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगौ साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो अन्न सेवा सप्तानि सोमोन्दै जोबथेसालियाव थांनांनो हागौ बे समाव फिन फोरमायबावोदि लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन होनाङै माइरं मोननो थांगासिनो दं नंगौ लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन होनाङै माइरं मोननो थांगासिनो दं 1 सेप्टेम्बरनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै सानब्रैनि उनावनो नोंथाङा बेसेन होनाङै माइरं मोननो हागोन अन्त्योदया अन्ना योजनानि सिङाव साफ्रोमबो मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगौ नोंथाङा बै नाम्बाराव अजद हरनो हागोन नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों